नोंसोर जोंनि सिनियर गोजा ओमफ्राय नोंसोर मानो बिदि होननांगौ जेनेबा आं दुखु मोनदों आदा होनखाबाय आङो रिप्लाइ होनांगौबा जेनेबा आदा जेम्सआ होगौमोन ना नोंहालाय मानो होननांगौ आदा एल'ग्राखौ होनदों आं नोंखौबो होनदों आं आदा एल'ग्राजों आदा एनिथिं एमजे जोंखौ नोंसोर सानैया मानो होननांगौ बेबायदि आंनि चइसनि खोथा ना जेनेबा खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जोङो मोनसेल' टपिकनि सायाव खोथा सावरायगोन आं मानोना दैरा राजा लामायावसो दङ नायबानो जाबाय नै हाजो ओमफ्राय नै बिखिजा नै सिगनेल लाइट दं ओमफ्राय नायबानो जाबाय नै बिजा शिलं थां जाहैबाय दा जियानो जादों दा बेफोरखौ बादो दा आं मोनसेल' टपिकनि सायाव खोथा सावरायगोन एनिथिं एमजे आरो एल'ग्रा बा जोंसार नङा सरि जोंमा एल'ग्रा आरो एनिथिं एमजेनि सायाव भुमिका मुसाहारि बिथाङा भिडिअ बानायदों मानोना गावखौ भिडिअ बानायबाय थानायनि बखिदों भुमिकाया बुंनाय बायदिब्ला गावखौ भिडिअ बानायबाय थानाङा गावबागाव खामानि मावनानै बुंदों दा बेखौनो रागा जोंदों बिथाङा रागा जोंनानै मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय जोङो जोबखांनानै माखासे टपिकखौ बेखेवगोन टपिक माने मा टपिक दा बेनि सायाव भिडिअ बानायदों भुमिकानि गोबां भिडिअ ओंखारदोंमोन बेनि सायावनो एल'ग्राजों आरो एमजेनि भिडिअ बानायदोंमोन आरो माखासे इउटिउबारफ्रा बानायदोंमोन नाथाय एनिथिं एमजे आरो एल'ग्राखौ थांखिनानै डाइरेक्ट भुमिकाया भिडिअ बानायदों अब्ला भिडिअखौ नायग्रोदो ओमफ्राय नोंथांमोना बुजिगोन मा नोंसिना ओमफ्राय आंनि नाम लानानै भिडिअ इउटुबाव भिडिअ होआबा मा फैसा खामायनाय जाया नामा जेरै बानायदों बानायबाय थाना सोरखौ बखियो बखिबाय था आंबो रावखौबो बखियाबो आंखौबो बखिनोबो नाङा आं दिनैसिम रावखौबो बखिनानैबो आं बेबायदि खालामफेराखै मिन्थिबाय नोंसोर बायदि नङा आङो मिन्थिबाय ना एल'ग्राजों एनिथिं एमजे नोंसोरथ' मालायखौ बखिसो दासिम बेसेबांबा के जाबावबाय बेसेबांबा साबसक्राइबार बेसेबांबा लाख जाबावबाय आं बेबायदि नङा खिन्थु मिन्थिबाय गोदाव सोरावनो आं दा दिनैसिमबो रावखौबो बखिया सोरबाया आंखौ माबा होनबासो आं बेखौ होनफिनो मिन्थिबाय एसे एनै मा फेमास जानायखाय एसे एनै मा फैसा खामायनायखाय बिराद माने मेगन सानानै मानसिखौ बिराद गादबनो बोलो मोनो आरोना नोंसोरो गोदाव सोरावनो मा मोनो बेबायदि खालामनानै आंखौ बिराद दुखु होनो नाङा दे मिन्थिबाय ना हेल' आं सोरखौबासो थांखिनानै होननो नागिरदों बे जाहैबाय एल'ग्रा ना मा एल'ग्रा इउटुबार ना मा ओमफ्राय एनिथिं एमजे आदा नोंसोर आंखौ बेबायदि इउटुबावहाय बानायनानै होनो नाङामोन जे आदा जेम्सनि बारै होनदों आङो आदा जेम्सखौ आं बिदि होनाखै जे आं गाज्रि होननानै आं जेबो होनाखैबो मिन्थिबायना आंनि माबायावसो आंनो आंनि लाइभ भिडिअ'आवसो कमेन्टआवसो हरदों आदा जेम्सखौ आब' भुमिका नों आदा जेम्सखौ लागोन ना लाया होननानै आं होनदों रिप्लाइआवहाय आंनो नाङा एफा बोरायरायनो होननानै बुंदों आरो ओमफ्राय जेनेबा आंनो आंनि पसननिसो सायावसो रायलायदोंथ' जेनेबा आदा जेम्सआ बयनिबो थाखाय बोराय बेबो नङा जास्ट आंनि थाखायसो जेनेबा बोराय जेनेबा आं बिदि होननानै आंनि बारैसो आं रायलायनानै आं होनहरदोंमोन ओमफ्राय दे आरो बेखौ दे मिम्स बानायदों होननानै बुजिबाय आङो आंनि बे फल'वार्सफोरासो बानायदोंथ' आंजों जाय लाइभ भिडिअ नायो बेसोरसो बानायदों बाट नोंसोरथ' जेनेबा इउटुबारसो ना ओमफ्राय नोंसोर मानो बिदि होननांगौ आं दुखु मोनदों नोंसिनि भिडिअखौ नायनानै दासो बावाखै हरदों माखासे मानसिफोरा आब' नोंखौ एल'ग्राजों एनिथिं एमजेजोंहाय नोंखौ बिदि होनहरदों नाय होननानै बुंबाय सोरनियाव हगारदों आगै होननानै बुंबाय आं नायबाय आङो ओमफ्राय एनिथिं एमजेआवहाय हगारनायखौ आं नायबाय आरो एल'ग्रानिखौ दोननानै बेनिखौबो बेयावनो होखादों नालाय आदा एनिथिं एमजे आं नोंखौ सिगां मोजां मोनोमोन दा आं नोंखौ मोजां मोनला सिगांबो माने आं दा नोंखौ होननानै बुङो खर' गाज्रि जाबाय नामा नोंलाय गोदाव सोरावनो आं नोंखौ जेबो पार्सनेलि जेबो आं नोंखौ मोजांसो मोनो सासे इउटुबार होननानै जोंबोथ' नोंसोरनि इउटुब चेनेल खुलिनायनि थाखायसो जेनेबा जोंबो सोलोंनानै जोंबो बानायदोंथ' इउटुबावहाय जोंबो भिडिअ हगारदों ओमफ्राय नोंसोर मानो बिदि होननांगौ जों नोंसिनि जुनियरब्रा नोंसोर जोंनि सिनियर गोजा ओमफ्राय नोंसोर मानो बिदि होननांगौ जेनेबा आं दुखु मोनदों आदा होनखाबाय आङो रिप्लाइ होनांगौबा जेनेबा आदा जेम्सआ होगौमोन ना नोंहालाय मानो होननांगौ आदा एल'ग्राखौ होनदों आं नोंखौबो होनदों आं आदा एल'ग्राजों आदा एनिथिं एमजे जोंखौ नोंसोर सानैया मानो होननांगौ बेबायदि आंनि चइसनि खोथा ना जेनेबा आं जायखौ हौवाखौ लाया जेनेबा आदा जेम्सखौहाय मानोहाय बेबायदि लासिं सिं खालामनांगौ आंहा आंनि पार्सनेल कमेन्ट हरनायावसो आं बेबायदि माबादोंना इउटुबनिया आलदा मिन्थिबाय इउटुबा थैजासे थायो फेसबुकनियाहाय मालाबासो नुयो मिन्थिबाय सानसे साननैल' भाइराल जायो बियो
मिथिबाय जोंदों दे आंखौ मोदै सख'नो नाङा दे नोंसोरो मिथिबाय फाबनांगोनबो होनखाबाय आङो आदा एल'ग्रा आदा एनिथिं एमजे आं नोंसोरखौ मोजां मोनोमोन मिथिबाय दा आं नोंसोरखौ आं नायलाबो मिथिबाय आं जिखुनु दुखु मोनखाबाय खोन्थाखाबाय आङो मानो बेबायदि होननांगौबा मालाय आदा जेम्सआ होनगौमोन ना आहा आदा जेम्सखौ मोजांसो मोनखायो जेनेबा बे सोर होनबाय नालायथो आदा जेम्सखौ लायो ना लाया होननायनियावसो आं बिदि होनदों दा गोदाव सोराव बिदि बानायनाङा मिथिबाय नोंसिनावल' खुगा दं नङा आंनावबो दङ मिथिबाय रागाजोंनो ओंखारो मिथिबाय बेबायदि होननाङा आदा जेम्सआ जाहैबाय आंनिफ्राय देरसिन एसे गिदिरानो जाहैथारबाय आंनो नांगौ 25-26 इयार्सनि हौवाखौ ओमफ्राय आंनाव जेला कमेन्ट हरबाय जेला आं बिनि रिप्लाइ होदों ओमफ्राय नोंसोरा मा होननो मोन्थाय दङ नोंहा मा हक दङ जे होननो एल'ग्राजों एनिथिं एमजेजों नांगौबा मालाय आदा जेम्सआ होनथोंमोन ना आं होनफ्लांबाय जेबो नङामोन आदा जेम्सआ मा सानगोन जेनेबा आंनि भिडिअखौ बेबायदिखौ नुनानै गथ'आ होननानै ओरैनोबाबो आं रेसपेक्ट होखायो आर्मिफोरखौहाय गोदाव सोराव मानो बिदि होनो लासिं सिंनो मानो खालामो मानसिखौ मिम्स खालामनोबाबो खालाम जेबो नङा आं माखासे मानसिफोरखौ होनबावबाय आङो मिम्स खालामबाबो जेबो नङा बाट मालायखौ हार्ट खालामलायनाय एथबां खालामनाङा मिथिबाय लासिं सिं खालामनाङा मिथिबाय सोरबाया थैफ्लांगोन माथो बिदियावनो नोंसिनि थाखायनो नोंसोरनो एथ' बुजिनाबा बेखौलाय मानो भिडिअखौहाय मानो हाइलाइट खालामबावनांगौ गोदाव सोरावनो नोंसोरसो आंनिफ्राय गाज्रिसिन माथोलाय होमबालाय आदा जेम्सआ मा सानगोन होमबा बिदिबा गोदाव सोरावनो अब्ला लोगोफोर नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ भुमिकाया मा बुंखो भुमिकाया माने गावनि सायाव भिडिअ खालामनायखौ बाजादों आरो गोबां बाथ्रा बुखिदों दा आंखौ बुंनांगौ बाथ्रा गैला नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ दा जिया जादोंब्ला जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालाम आरो जुदि चेनेलाव गोदान फैनो साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेबायदिनो दा मा होनबावनो आरोना जोंनि बर'फोरनि गेजेराव बिदिनोसै मा होनबावनो दा गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारि